आच्छा बार' थाइबानि लारु दिनै आं लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि खोथाखौसो लानानै बुंगोन। आंखौ गोबाङानो गाज्रि मोननो हागौ, गोबाङानो आंखौ दुसिनो हागौ, अब्लाबो उपाय गैया। आं दिनैनि टपिकआव आङो दानि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि खोथाखौसो बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला दानि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि लोरबां नोरजिया जाबाय जे माबा मोनसे एसे प्रब्लेम जाबानो आं हानाय नंला, आं बेखौ मावनो हाया, आंनि दारा जानाय नङा होननानै बिसोरो खर' गंग्लायनानै गावनि जेननायखौ लायो। जेन बिसोरनि थाखाय थांनानै थानाया मोनसे बजासो आरो बिसोरो जेननायखौ लागोन आरो थैनो गोसो जागोन गिख'फोर बायदि। जुदि नोंसोरो एसेबां थैथारनो गोसो जादोंबा गावनि प्रब्लेमफोरजों जुजिनानै थै। जुदि हां थिफु थिफु जाबाय, हायाव गोग्लैबाय, अब्लाबो सिखांफिन आरो आवगाय। बिनिफ्राय थैनो गोसो जायोना थैदो प्रब्लेमजों जुजिनानै। बेवहाय बिखाफोर दाननानै थैनोबा, नाथाय बेवहाय गाब्लु गाब्ला खालामनानै गिख'फोर बायदि थैनाङा। बे थैनायाव रावनिबो लाब जाया आरो नोंनिबो जेबो लाब जाया, मिथिबाय? आरो जोंनिबो खहा जाया। बेनिखायनो दरखार गैया थैनो जिउजों जुजिनानै। जेब्ला सिखिरि मानसिफ्रा नोंनि एगेन्स्ट जागोन, जेब्ला बुहुमाबो नोंनि एगेन्स्ट थांगोन, होमबाबो नोङो नोंनि दिमागखौ जेब्लाबो गोथोङै दोननानै नों जुजि। गाहेननानै गोलैदोंबाबो, नोंनि आथिङा मस्लायनानै गैयाथों मानो, थेवबो नोङो जुजिनांगोन। मिनि मिनि नोङो सिखांफिननांगोन आरो गावनि गोसो सिङाव जेसेबांखिनि कमजोरि माबा मोनसे लोरबां गैयाथों मानो बेखौ नों दा देखाय। मानो होनोब्ला मानसिफ्रा गुबुननि लोरबांथिखौ मिथिबा खुसिसो मोनो। बेवहाय रावबो नोंखौ अननो ओंखारा बेसेरा होननानै। बेनिखायनो सोरबाफोर थैनो गोसो जादोंबा गावनि जिउखौ, होमबा मा खालाम नोंसोरो? सासे दावहारुफोर बायदि गोख्रों माबा मोनसे जुजिनानै थैलां। होमबाना बेवहाय जोंनिबो लाब दङ। नोंहाबो मोनसे नाम मोनगोन जे माबा मोनसे खालामनानै थाखायसो थैदों बियो होननानै। जेब्ला नोङो गावनि गोसो बायदि गावनि लोरबांखौ लानानै नों थैयो, गावनि जेननायखौ नोङो फोरमान होनानै गालाङो, अब्ला नों थैनानै थांखांनायनि उनावबो गुबुनफोरा नोंखौ नासयगोनसो, नोंखौ मुगैगोनसो, नोंखौ मिनिगोनसो। बेनिखायनो दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दरखार गैया थैलु थैला खालामनो। एग्जामाव फेल जादों दा थै, फरिखायाव फार्स्ट नाम्बार मोनाखै दा लाजि। नोंजों एखेलोगो स्कुल कलेजाव फरायनाय मानसियानो आवगायलांबायबाबो नों दा गावखौनो नोङो लाजि फोनांनानै ला। गुबुननि देरहानायखौ लानानै गावनि फेलेंखौ दा रुजु। मानो होनोब्ला गासैनिबो साक्सेसआ समान नङा, बयनिबो थाखाय गुबुन गुबुन। सोरबा सासे एक्टर जादों होननानै बुङोब्ला नोंबो एक्टर जानानै आं बेनिफ्राय नाम खामायगोन होननानै बुंब्ला जानाय नङा। मा थिग नोंनि थाखाय गुबुन माबा मोनसे दङ जायखौ नोंनि रोंगौथिखौ नों गावनो नायनानै रोंनांगोन। मोनथिगौ बे जुगा कम्पिटिसनाव जेननाय देरहानायलाय थाखायो, अब्लाबो दावहारुफोर बायदि जानो लुगैदोंबा जेननायखौबो एक्सेप्ट खालामनो हानांगोन, होमबासो नों देरहागोन। बेनिखायनो आंनिसिम गुरै खावलायनाय दानि जुगनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गिख' फादुरा फादुरिफोर बायदि जेननानै दाथा। आरो जेननायाबो मोनसे लेसनसो। आरो बेजों लोगोसे न'खरखौबो आं दिनै बुङो, दिनैनि बे मेलायाव गार्जेनफोराबो खोनासंनानै ला। मानो होनोब्ला नोंथांमोननिबो गोबां दाय दङ। नोंथांमोना न'आव दावराव दावसि खालामगोन, गथ' फरायफुनाय समाव सोरबा जौ लोंनानै दिन्थिगोन, सोरबा गय बिरि सिगारेट जौ बथल बायनो थिनहरगोन गामियाव आलासि फैदों होननानै। नोंनि न'खराव जेसेबां गिदिर आलासि फैया मानो, नोंनि न'खराव नोंनि मोजां मानसियानो फैया मानो, होमबाबो गावनि फिसाला फिसाजोफोरखौ जौ बायनो, गय बायनो, सिगारेट बायनो दा थिनहर। हायोबा बिसोरनि खाथियाव नोंसोरो सिगारेटखौनो सोमनानै दा देखाय, हायोबा बिसोरनि सिगाङाव जौखौनो दा लोंनानै दिन्थाय। जोंनि बर' समाजनि एडुकेसन लाइना बेफोरबायदि सोलोंथाइखौ बर'नि लिडारफोरनि सायाव जाबसिननानै होबाबो जाया। सिभिक सेन्सआ गावनि पाब्लिकफोरनावबो थानांगोन। गावनि न'निफ्रायनो दिनैनिफ्रायनो जाय हाबा जागोदान, जाय दाखालि बावैसो हाबा जागोदान, जायफोरा गथ'खौ साब्रै साबा मोनथ'वाखै, गथ' गोदान मोनहांदों, बिसोरबो मोजाङै खोनासं। गथ'फोरनि सिगाङाव जेब्लाबो नांलायनानै दा देखाय, बोराबलायनानै दा देखाय। आरो गथ'फोरनि सिगाङाव बेफोरबायदि गैया। आरो बिसोरनि सिगाङाव जौ सेरेब लोंनानै मिनि खाबायनानै दा देखाय। बेनिखायनो नोंसोरो जेसेबांखिनि आंनाव लामा बिया मानो, बिल्डिं बिया मानो, न' बिया मानो, नोंसोरनि आखल आखुखौ सोलायग्रोआबा आं जेबो होआलै। गथ'फोरनि गाज्रि लामायाव लानाया बिमा बिफानि सायावबो। मानसिफ्रा बुङो दानि गथ'फ्रा बिदि जाबाय होननानै। नंगौ, दानि गथ'फ्रा बिमा बिफाया फोरोङि बुस्थुफोरखौबो बाहेरनिफ्रायबो रोङो, नाथाय बेफोरखौ आखासिखिनि दायथ'खौ बिमा बिफानिफ्रायबो रोंनांगौ, फोरोंनो रोंनांगौ। गिबियावनो गथ'फोरनि सिगाङाव नांलायनानै दा देखाय, बिसोरनि सिगाङाव जेब्लाबो गाज्रि बुस्थु बाहायनानै दा देखाय। बेनिखायनो जायफोरा जौ बथलनि थाखाय आंनो भट होदोंमोन, आं जौ बथलनि जायगायाव गाइखेरसो होगोन, आं गाइखेर। औ, नोंसोरो आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया। नोंसोर गावबो मोजां जानांगोन। आं एमएलए जाखो मा जाखो, आं मन्थ्रि जाखो मा जाखो, आरे आं नोंसोरनि मोजांखौ थिखा लाखादों, होमबाबो नोंसोर गावबो मोजां जानांगोन ना। औ, मा होनबावनो आं। बेखिनि बुजायसेयावबो नोंथांमोननि खोमा फारसेनिफ्राय हाबना खोमा फारसेथिं गलाङोबा आंनि दाय गैया। आरो पलिटिकेलाव थगायला थाखायो। जौ बथल होआ होननायमोनबा नोंसोरो आंनो भटखौनो होनाय नङामोन। बेनिखायनो आं दिनै नोंसोरखौबो थगायबाय। आंनोबो जौ बथल होआ आङो नोंसोरनो। नोंसोर मोजां जाबाथाय माबा मोनसे मोजां बुस्थुखौनो होगोन। बेनिखायनो आङो गाइखेरखौ होग्रोनोसै। जौ बथलनि जायगायाव गाइखेर, हिनजावफोरा मोनगोन गुन्दैखौ। बेनिफ्राय स्कुलफोरखौ लुना होनोसै, फरायहोनो गोसो जादोंबा फिसाफोरखौ, गोसो गैयाब्लाय लुलालाय आरो बेखौबो। आरो आङो 3थि नाम्बार लाब्रापारायाव दाखालि गंसे लामा बानायनो होदोंमोन। बे लामायाव आंनि मानसिफोराल' खामानि मावगासिनो माथो। नोंसोरलाय माथो लामाखौ खामानि मावनायाव हेफाजाब होआ? गावसोरसो थाबायगोन, गावसोरबो एसे हेफाजाब होफानांगौ ना। आं नोंसोरखौ बुंबाय थाखादों, बर' समाजखौ गोग्गो लाखिनोबा, मोजां लाखिनोबा नोंसोरबो लैहोर लैहोर हेफाजाब होनांगोन। न'आव थानानै ओंखाम जानाय, हाजिरा मावहैनाय, साख्रि मावहैनाय बिदिबाल' जायाब्रा। बिसोर गावनिखौल' नायबा जायाना। नोंसोर हारिनि थाखाय बयबो लैहोर लैहोर फैनांगोन। गामियाव गासिबो जमा बिबार गायनांगोन, गामिनि लामाखौ गासिबो दानस्रांनांगोन, हाग्राफोरखौ। बेफोर खामानिखौ आं मावहैनांगौ नामा? आं मावहैनांगौ? गैया, आंहाबो पार्सनेल लाइफ दङ। बेनिखायनो आं दसे थानानै आंबो एसे अबावबा बेरायहैनोसै। थ' आं दिनैनि फाखनखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। गोसाय थाम्फै फिसा, दा जोंहाबो थोब्लिद माब्लिदसो सोलिदोंलै थाम्फै फिसा। दा जोंनावबो फैसा गैया, नङाबालाय
नोंनो होनो हागौमोनलै आंनो फैसाखौ होनायमोनब्ला आं नोंसोरनि दखानखौबो गिदिरसिन खालामनानै होगौमोन आरो आं सासे साक्सेसफुल बिजनेस वुमेन जानानै नोंसोरखौ नायगौमोन नोंगौ फिसा नोंनि साननायाबो बे थिगानो नाथाय जोंनावबो फैसायानो गैया थानायबालाय होनो हागौमोन दे गैयाबालाय माथो खालामनो थाम्फै फिसा नों रागा जोंबाय नामा रागा जोंना दे गाज्रि मोना दे आं रागाबो जोङाखै गाज्रिबो मोनाखै आदैया नोंनि मोखांखौ रागागा नुनायखाय बिदि सोंदों आं मिनिनो गोसो जाया आरो आं ओरैनो नर्मेलैबो थानो गोसो जाया जेब्लासिम आंनि लाइफआव मोजां दिन सफैया जेब्लासिम आं माबा मोनसे खालामा आं मिनिनोनो रोंनाय नङा खोमा मिनिनांगौलै मिनिनांगौ मिनिबासो देहा जायो मोजां आं मिनिनोनो गोसो जाया माबा मोनसे मिनिनो थाखाय आंहा जेबो जाहोनानो गैया माखौ मिनिनो आं मानि खुसियाव आंखौ मिनिहोनो हानाय जेबोआनो गैया मिनिनांगौ मिनिबा देहाया मोजां जायो मिनिनो ओंखाराबो मिनिनांगौ थाम्फै फिसा मिनिनो ओंखाराबो मिनियैफोराथ' फाग्ला मानसिफोरासो मिनियो नाथाय आंथ' जोबोद मोजां मानसिसो बेनिखायनो आं मिनिया आं थांनोसै हे गसाइ गथ'आ बेबायदिनो फादोबदोब थाबाय थायो मानसियानो ना मिनियो ना नर्मेल थानो रोंगौ बिमा बायदि जाथारासै माथो मानसियालाय औ बेलेग जाथारबाय बेहा गुबुन सिख्लाफोर बायदि रंजाला बाजाला थालाबायथारा गुबुन सिख्लाफोरा दाबायदि बैसोआव मालाय रंजायो बेरायो थाम्फै देलाया बिदि नंथारा औ होमबाबो बेबायदि बैसोआव गावनि फरायनायफोरजों लोब्बा थायोब्ला मोजां नाथाय उनै थाम्फै फिसाया मालाय गावनि फिउचारनि खोथाखौसो सानबाय मोजाङानो दे औ जोंहाबो जोंलारिया बिदिनो जाबाय दा उन्दैनिफ्रायनो न'खरनि खोथा सानै दिनैहालागै न'खरनि खोथा सानो बेनिखायनो माइ खामनायखौ दा खिन्थाथार दे आं खोन्थाहरखायाखै ओमफ्राय दालाय माथो खालामनो जोंनि माइ खामनाय मानसिया सानसेबाबो खस्थ' मोनखागोन दा नायबायल' था नोङो जेरै गाज्रि मावगोन एरैनो गाज्रि कर्म मोनगोन औथ' आरो सानस्रि सन्थला बहाबा थांनो ओंखारदों नामा दखानाव थांनो नागिरदों आं नंगौ नामा माथो नोंसानि माइया खामजोबदोंनो बेखौनो खबर लानो फैदों आं औ माइया खामदों हारसिंनो खामखो ना सोरबा अर लगायनानै होखो बेनोथ'लै सोर दुथां मानसियाबा खामोखो दाबा सोरबा खामोखो बेबा दा नोंसाना माइया जेसेबां दङ गासिबो खामजोब्बायबा औ खामजोब्बाय होमबाथ' बिराद लस जाबाय औ बिराद लस जाबायलै आं मोनसे खोथानि थाखायसो फैदोंमोन नोंसोरो जुदि गाज्रि मोनाबा मा खोथा दे बुं आजिखालिथ' माइ हानो हाजिराखौनो मोनला माथो बेनिखायनो आं सानदों नोंसा माइखौ जोंहानिखौ हानानै होयोब्ला आधा रानलायनोसै नामा मा होनखो आफां औ जोंहानि माइखौ आधा हानानै होदो ओरैनोबाबो माइ हाग्रायानो गैया माने जोंथ' माइ गायफेरासैना हापां दा बोरैबा आधाबा माखौ सानबाय थाखो नोंसोरलाय आं नोंसोरनो इसेबां मोजां अफार होदों माइखौ हानानै मारा होनानै बे माइ फिथाइखौ जोंनो आधा हरनानै नोंसोर आधा लाबानो जाबाय बारा सानबाय थानाङा दे होमबाबो एसे मोजां अफार होबाबो मा होमबाबो बेलाय मावनो गोसो दङना गैया मावनोलाय गोसो नाथाय जों माइखौनो गायाखै फुवाखै आधा हानायखायसो सानदों एफा मोजां अफार होनायखौ बिदि सानो आरो नोंसोरो मा एसे सानलाय सानख्लाय खालामबाय थायो हा सानस्रि आं मालाय माथो बुंबावनो आरो हाबां जेबो मावनाङा माइ हाबानो जाबाय बाखि माइफोरखौ रेडि खालामनानै आधा राननानै लानोसै ओमफ्राय मोनसे खोथा बे जोंहाना फिसालाया बे जापानाव थांनायखौ नोंसोर माबा मिथियो नामा आंनोथ' जेबो खोन्थालाङाखैहाय माने जापानावल' थांगोन होननानै बुंदों आरो नोंसाजोआबोथ' दंहैखायोना जापानाव माबा मोनसेसो मिथियो नामासै नोंसोरलाय बे बुस्थुखौ आं मिथिया बिदिथ' जेबो मिथियालै आं ओरैनोथ' सानैबो लोगो जालायो आरोना नंगौ नामा मानसियालाय दाखालि जोंहानाव फैदों आरो जापानाव थांनायनि सिगां औ जापाननिफ्राय बे दिनैनो फैनो गोनांमोन गैया मानसियानो फनानो नाङाखै जोंलारियासो मिथिबायो नामा खिन्थु बेनि टिकेटआ दिनैनि नंखायामोन बेनाथ' आरो साननै ना सानथामसोनि उनावसोमोन दाथ' जोंलारिया क्लासावसो दङ खोमा दा बे फन थिखोनाय नङा बे मोनायावसो हरगोन दे होमबालाय खबरखौ होबानो जाबाय ओमफ्राय माइखौलाय माला हागोन गाबोनफोर हानायसै नामा जागोन दे सानस्रि माइखौ आधा होनो ओंखारबाय माथो बेखौनोथ' आंबो सानदों माइखौ बोरै आधा होनो ओंखारखो जोंथ' माइखौ गायाखैबो फुवाखैबो हालबो एवनो मोनाखै हानांगौल'सो माहाजोनफोरनि खोथायानो बेलेग जायोलै
हामाखौथ' सानबाय थाबावनो आरो हाहैनोसै नामा? हानांसिगोन आरो। ओमफ्राय मोनसे खोथा, बानलु बिदांनि खोथाखौथ' जों मिथियालै। जापानावबा मानो थांदों? आंनि सिगाङावथ' बेरायनो थांनो होननानैसो बुंदों। बेनिखायनो आं सानदों बेफोरबायदि माहाजोनफोरजों लोब्बा लाखियोबा बोरैबाबो जेंनासो जानो नागिरो माथो। फारसेथिं एन्टनिय बिमा बिफा नुबाय दा मा खालामखो जोंहानि न'खरखौ। दे जियानो जाया मानो इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनोसै। अरन! सोर बे सिख्लाया? लोगो? नोंसोर सानैखौ आं आखाइ हमलाय फैलायनाय नुदों। ओमफ्राय आं नोंखौ दाखालिनिफ्रायनो नोंखौ आङो फन हरगासिनो, नों रिसिभबो खालामाखै, बिजि होननानै लोगो हमफैयाखै। दहाय फुङावबो नों आंखौ थगायदोंना, दहाय फुङावबो नों मोनसे खामानियावसो थांगोन होनना बुंनाया। दा नों मानो बेरायनो फैदों बे मलाव? बेबि, सोर बियो? हा? बेबि होनलायदों? नोंहा बेलेग गार्लफ्रेन्डबो दंबावो ना अरन? नों मिथिबाय जेब्ला आं सैथो खोथाखौनो बुंनोसै। बियो आंनि गार्लफ्रेन्ड गोदान। मा? गार्लफ्रेन्ड गोदान? सिख्ला, आंनि बयफ्रेन्डखौ मानो नोङो बारनानै जोदों? नोंखौबो बारनानै जोगोन, मिथिबाय? नोंखौबो बारनानै जोगोन। आंनि सिगां बुंनानै लानाङा नों जेबो खाथं दं, नों जेबो मिथिया। ना मिथियोमोन नोङो? हा? नोंनि बे बयफ्रेन्डआ गार्लफ्रेन्ड दंखायो होननानै नों मिथिगोन ना मिथियामोन? आं जेबोखौनो मिथिया। होमबालाय सिरि था, आंजों बुजानो गोसो गैयाबा। उननिफ्राय दा। आरो नोङो अरन, आं थानानैबो गार्लफ्रेन्ड गोदान लादों नोङो, बेबो आंनो खोन्थायालासिनो। नोंखौ आं गोसो थोआलै, नों मानसिया लोदोदोथार। नोङो जेब्ला आंखौ गोसो थोदोंमोन होनबा नोङो आंनि मोदोमखौ नुवाखैमोन, नों लोदोदोखौ? दासो नों आंखौ बासिफ्लादों लोदो होननानै। आरो सोबाबावगोन आं नोंखौ। नोंहा लाजिनाय गैया? लाजिनाय थाबा मालाय मा जानो आं नोंखौ गोसो थोलाबा। आयै, बिदिसो होनबावदों ना नों? बिदिसो होनबावदों ना अरन? हा? आरे सिख्ला, नोंनि बयफ्रेन्डआ बेसेबां दुखिया नों मिथिगौ ना? नोंनि बयफ्रेन्डनो आंसो फैसा हरो। हरा माथो? हरासो होननानै बुंदों नोङो, हरा? हा? जेब्लाबो आं नोंनो ट्रान्जेक्सन खालामनाय गुगोल पे निफ्राय गासिबो दंजोबो, मिथिबाय? आरो अरन, नों आंखौ लोदो होननानै बासिदों, बासिबानो जाबाय, दरखार गैया। नों बायदि मानसिजों हाबा जायोबा उनावबा फस्थायगौमोनसो। बेनिखायनो नों आंखौ मा गारगोन? आं दिनै नोंखौनो गारगोन। आं गुबुनफोरबायदि आं गाब्लु गाब्ला खालामा। नों बायदि खिथु खाख्रेबा सासे गारनानै थांगोन, उस्था मथाथा सासे फैफिनगोन, मिथिबाय? बेनिखायनो नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला आरो आंनाव फैसाबो दाबि हरसै। रायनानैलाय फैबाय नादैया, गोसोखौ आं बोरै रायबावगोन दे? बालनि सासे हौवा गोसो थोबाय, बेहाबो फैसा लबियासो जाबाय। फैसानि थाखायल' आंखौ गोसो थोदोंमोन, उनाव गुवाहाटियाव फैनानै मालाय दस्रा सिख्लाखौ गोसो थोदों। पाप नांगोन बियो, आंखौ गोसोखांफैनांगोन बियो। नायबायल' था। बदतमिज हारामि खर'आव मेलेम गैयै, मालायनावलाय मानो फैसा बिबथिंहैगासिनो नोंलाय? लाजि गैयै? माथो नोंलाय गामिनि गावबुरानावबो फैसा बिहैदोंबालाय? बिदिखि जायो? आंहा बिजनेस खालामनो थाखाय फैसा नागिरदों आरो बेवहायलाय माथो थांखो? नोंबोथ' आंनो फैसा होनो हाखाया, अब्लालाय माथो खालामबावनो आरो? हारामि, बिजनेसखौ बिदि खालामनो होनबानो हायो आरो? हा? बारा मोजां जायाखै दे, थांफैदोलाय। नों फरायनाय मानसि फरायबाय था, मानो नों फैसा नागिरथिंगासिनो? नोंसोरो आंनो नांगौमानि होनोनो हायाबा? दानि जुगाव थोब्ले माब्लेजों सोलिबाल' जायाना? थोब्ले माब्ले सोलिबा रावबो जेबो फात्ता होआ, गुरुत्व होआ। नोंनोलाय बेसेबां गुरुत्व नांगौ? सोर गुरुत्व होनांगौ नोंखौ देलाय बुंलाय? आं बिदि फिसा खोथाल' सानाखै, आं बुंखाबायानो दा। मालायफोरा डिजाइनार दख'ना गानोबा, मालायफोरा ब्रेन्ड दख'ना गानोबा आं मानो नन ब्रेन्डनि गाननांगौ? जेराव मानसिफोरा दामि ब्रेन्डेड सेम्पु जों खानाय लोबोबा आं मानो जि सुग्रा साबोनजों आङो खर' लोबनो? थाइसे थाखानि सेम्पुजों आं खर' लोबनो? आंबोथ' बिसोरबायदि मानसियानो ना। अब्ला मानो आङो बिसोरबायदि खामानि मावनो हाया? आंहाबो मेलेम दं, नाथाय आंनाव फैसा गैया, बेखायसो आं जेबो खालामाखै। आंनो फैसा नांगौ, बेनिखायनो आं गावबुरानाव बिहैदोंमोन आरो आं दाबो बिबायानो थागोन। आं नोंखौ जेबो बुङा होननानै थांफै, बिदि बांद्राय बारनाङा, मिथिबाय? नों फरायनाय मानसि फरायबाय था, उनाव बैसो जाबा हारसिंनो खामानि माव। बैसोजोंलाय मा लोब्बा? नों दाबो मेट्रिक पासआनो जायाखै। मेट्रिकखौ होखांनायनि उनाव मा खामानि मावो माव। आं जेब्लासिम मेट्रिकखौ नेगोन अब्लासिम आंहासो लस जाबाय थागोन। बेनिखायनो आं दानो खामानि मावगोन। आङो दिनै बिदि बायनो हाया, गाबोन बिदि बायनो हाया, बेबायदि लाइफखौ आं थांनानै थानो गोसो गैया। नुबाय बेनि खोथाखौ फरायग्रो होननानै बुंबाबो जोंखौसो लाजि फोनांसिगोन बम्र'। आं नोंखौ दाखालिनो मोजाङैनो बुजायदों, मोजाङै फराय, बिनि उनाव मा मावो माव होननानै। नों मानो इसेबां अख्रा? आं आंनि थांखिखौसो अख्रा दा, आं ओरैनो बेलेगनि थाखाय अख्रा नङाना। बे बारनिफ्राय आं जेबो खोनानो मोना। जानो होदों, लोंनो होदों, मोजाङै फराय। बेनिफ्राय आरोबाव मा गिदिर गिदिर सिमां सुजुबाय थादों? जाय सिमांखौ नों जाफुंहोनो हाया, बे सिमांखौ नुनोबो नाङा। आरो नों जेबो फरायनाय नलेज लायालासिनो मा मावनो नागिरदों नोंलाय?
सिगांग्रो गावनि नलेजखौ बुथुमग्रो बेनिफ्राय माबा मोनसे मावनो ला आरो खोनाबावदोंसो माथो नोंलाय हालमाजिनि फिसाजोनि खानाय साबसिनदोंनो दहाय मानो एसेबां बारा जाथारगोन नोंनि आखला बियो गाव दाय मावनायखायसो उल्थासो होनबावदों नोङो हालमाजिनि फिसाजोआ रिथा नोङो आरो उल्थासो होनबावदों नों आंजों निमाहा बिनो नागारै नों उल्थासो नोङो आंनो फिननाय होबावदों आरो मा सिरि थालायखो आं जुदि दानो माबा मोनसे बुंगोन होमबानो नों आंखौ थगायदोंसो सानगोन आंनि फंफ्रोमबो खोथाखौ नोंसोरो नंखायसो सानो बेनिखायनो आं जेबो होननो गोसो गैया ओरैनो जानला मानला मानसिफोरखौ जबरदस्ति खालामनानै निमाहा बिहोनो नाङा उन्दै गथ' होननानै आं जेबो दायखौनो मावाखैबा आं मानो निमाहा बिनो नोंसोर गेदेरसिन होननानै जेब्लाबो गावसिनि बुंनायखौल' जादों सानो आंबो देनां देरबा बेफोरबायदिनो गेदेरसिन जानानै उन्दै उन्दै मानसिफोरखौ बेफोरबायदिनो सासन खालामगोन आरो नों जेरै आंखौ दिनै दाद्रि होदों आंबो बिदिनो दाद्रि होगोन थांफैदेलाय बारा जाबाय नोंना आफा नों आंखौ सोबादोंसो ना दिनैसिम आं नोंसोरनि बुंनाय मथेनो सोलिबोदों नोंनि आरो आइनि खोथा साननानैनो आं दिनैसिम गासिबो खामानिखौ मावबोदों बेफोरखौ नों जेबो बुंनाङा दिनै नोङो हालमाजिनि फिसाजोखौ नों मानो बुंनांगौ बेनि सोमोन्दै बुं आं बुंनो नागिरखानायाव नोंसो खोनासङाखै दा जेबो खोथा खोनासङालासिनो नों आंखौ सोबाबायसो नों मिथिगौ ना हालमाजिनि फिसाजोखौ नों मानो बुंनांगौ नोंनि थाखायनोथ' बेहा खस्थ' मोनदोंना बेयो खस्थ' मोननायनिबो जाहोन दं होमबाबो आं बेनाव निमाहा बिया मानि थाखाय नों खोनासंनो नों गोसो गैयाबालाय आंलाय बोरैथो खोन्थाबावनांगौ जाखो होमबाबो नों दुखु मोननाङा आफा नेक्स्ट टाइम आंनि खाथियाव सोरबाफोर दुखु जानानै थायोब्ला सोरबाफोर सोरजोंबा बुलि खालामजायोबा बेखौ आं नायनानैसो मिनिनानै थागोन गोसो जायोब्ला आं गावबो एदावफागोन बे मानसिखौ होमबाबो आंनि खाथियाव सोरबाफोर अलखदाव गोलैयोबा आं मालाबाबो बासाया आरो आं जेब्ला देरगोन बे न'खौ गारनानै थांगोन जेब्ला आं माहाजोन जागोन बयखौबो दाद्रि होगोन आरो सानसे ओरैबायदि सम फैगोन आं आंनि न'नि टाइटेलखौबो सोलायगोन मानो होनोब्ला बे न'खरनि टाइटेलखौ लायोब्ला मानसिफोरा बुंगोन नोंसोरनि न'खरनि मानसिफोरा मा फोरोंदों नोंखौ होननानै आंनि थाखाय नोंसोरखौ आं ब्लेम होनो गोसो गैया बेनिखायनो नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आयौ मोजांनि खोथा बुंबा गावहासो बांसिन आयौ नोंखौ नोंसा नोम्फाया मोजाङै बुंदोंसो मिथिबाय जे नोंखौ मोजाङै फरायग्रो होननानै बिनिफ्राय मालायफोरखौ एदावलाबायनाङा होननानै बेखौनो नों एसेबां गाज्रि मोनथारबाय आरो आंनि गाज्रि मोननाय मोनैखौलाय मानो नाम्बारखौ नोंसोरनो गासिखौबो बिजिरनानै बुंखायोबा थाम्फै फिसा जि जाबाय जाबायसै नाथाय नोंनि फरायनायनि थाखायबो जों सानो मिथिबाय नों सानो नामा जों नोंखौ अना ओंखायनोथ' नोंखौ रायो बुङो एबारनिफ्राय बेफोरबायदि साननायखौ बाद होदो फरायनायाव गोसो होदो नोंना मेट्रिक फरिखाया बारा गोबाव गैला नोङो बिफाखौ बेफोरबायदि दुखु होनानै मोजां मोनबाय आरो आंखौल' मानो दाय साजायदों नोंसोर सानैयाबो माथो नांलायखायो सुखुआवनो थाखाया आयौ बाला खुगाया खेबसे जामारगोन नों बेनोसै आरो सासेया सोबानाय सासेया बुनाय माथो दंबावो आरो थाम्फै फिसा नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों मिथिबाय नों फरायग्रोदो बेनिफ्राय बिजनेस मावदो दा नों बेफोरखौ माथा मारिनाङा जि मोनजादों मोनलोंदों जोंनिफ्रायनो जादो रानबाबो मोनजाबाबो मानो बेफोरबायदि नोंलाय सानबाय थायो बांद्राय साननाङा फरायनायखौल' गोसो होदे आंहाबो खामानि थायोना निउसनि मानि नोंखौल' नायबाय थाबा जायाना दा नोङो बिजनेस माथा मारिनो नागिरदों दालाय बहा जाबावनो नों फरायग्रो होमबानो माबा मोनसे जागोन दा जोंनि आखायाव फैसा गैया मालायनाव बिबथिंनोबो जोंबो हाया मिथिबाय जाबाय दे आङो निउस फरायहैनोसै आंनि फंसेबो खोथाखौनो खोनासंबाबो भेलुखौनो होआ आं जे सासे साक्सेसफुल मानसि जानो नागिरदों बेखौ मानो बुजिया बिसोर न'नि मानसियानो सापर्ट होआबा सोर होबावनांगौ न'नि मानसियानो आंखौ बुजियाबा राहा होआबा आंलाय हारसिंलाय मा खालामनो हानो आरो आं सापर्टखौनो मोनाब्ला माब्रैथो थांनानै थानो हारसिंलाय बिनिखायनो थैनायानो साबसिन ओइ बादालि आंनि जिउनि दालि नैबे न'आनो जोंनि गोजोन देराया आयौ हाबा माथो न'आनो फिसासाथार नों थानो हागोन आरो बिदि न'आव माथो खालामनोब्रा थाखानोथ' हानांगोन उन्दैनिफ्रायनो फाक्का न'आव थानानै देरबाय अबेसे बेफोरबायदि न'आव थानो एसे उसुबिदा मोनगोन होनबाबोथ' माथो खालामनो समानो थिनबायबा बेनिखायनो आं दाना सानो माने आं बुङो जोङो रावखौबो गिनांगौ होननानै बुङोब्ला समा एखेयैनो थाबाय थाया बोथोरालाय सोलाय सोल' जाबाय थागोन नाथाय समा मालाबाबो बोथोर बायदि सोलाय सोल' जाया बे एकदमबारे सोलायबा सोलायखागोन आरो नों आं मानसिफोरनि जिउखौ उल्टा फुल्टा खालामनायाव बिराद गिदिर आखाइ दं बे समनिबो बेनिखायनो आं दाना मानसिखौ गिया समखौसो गियो औ बादालि सना दिनैनिफ्रायनो नैबे न'आ जों सानैनि गोजोन देरा बे न'खौनो लुबाय बिनि उनावहाय होख्लायनोसै 3 थाला बिल्डिं लुगोन आं
आरो आङो आंनि बिमा बिफानि सिदा सिदा हा बायनो जुजिगोन बिनि उनाव न'खौ डायमन्ड हिरा लगायनानै बिफानि सिदा सिदा लुगोन बिफानि मेगनाव ख्लाब ख्लाब नांहैलायनाय आरोना बे जोंनि न'नि आयनाफोरा नोंहालाय बिफाखौलाय मा नांजाबाय थायो बे बिफाखौ नांजायाबा जायो बे होलोखो बोराया गावनि सम्पतिखौ आंनो ओरैनो होलायबावाब्रा बिनानैसो सेनानैसो मोनबाय 50 बिघा हाखौ आरो एथबां सम्पति दङ एथबां सुपार मार्केट दं एथबां पेट्रल पाम्प दं मोननै मोनथाम बिल्डिं दं गुवाहाटियाव बेफोरखौथ' आंनो होजायोना गैयाब्रा मालाय हिनजाव गदायखौसो दाव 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 अनो बेनिखायनो बे बिफाखौसो सिगां आं मेगन साहोग्रोगोन बिनि उनावसो गुबुन मानसिफोरखौ आंहा मालायजों जुजिया बिफाजोंसो जुजिगोन मानो होनोब्ला बिफाया आंखौ बिराद गोरलै साननानै लादों बिफाया आंखौ हामा गैया जियानो जादोला नैबे थाइजौ बिफांखौ जोंनि मोनसे गोदान लामानि दावगायनायनि मोनसे नेरसोन होननानै साननानै ला नैबे थाइजौ बिफाङा जुदि आराम फिथाइ सामथाइ थायनानै दिन्थियो होमबा जोंबो देरहासारबाय जिउआव नाथाय बे बिफाङाथ' दंखायोना होमबाबो माला फिथाइ थायगोन बेनिथ' गेरेन्टि गैयाना खोनानाय बायदिबाथ' बे थाइजौ बिफाङा फिथाइयानो थायानो बेनिखायनो आङो बे थाइजौनि बिफांखौनो गावनि केरियार होनना सानना लानानै आं फिथाइखौ थायहोगोन ओमफ्राय जोंनि गोदै फिथाइखौ जोंनि जुनियर थफिरामनो जाहोगोन जागोन दे बारा सानबाय थानांला दे होमब्ला दिनैनिफ्राय जोंहा गोदान संसार जानायनि जै फैदो न' सिङाव बिनिफ्राय बिफा बोराय मांथाखौ एसे खर' जाहैनि आं न'आवबोथ' आंखौ रावबो हेफाजाब होखाया रावबो आंखौ बुजिखाया अब्ला बेनिफ्राय बारजुमब्ला मा जागोन जेराव मान गैया सनमान गैया मालायनि मोजांखौ हास्थायनानै खुदै लगायबाय थानांगौ बेबायदि बुहुमाव आं मानो थानो गोनाङासो गोनांसिन जायो दुखियासिन जालाङो बेफोरबायदि बुहुमाव जुदि आं जेबो मावनानै जानो हायाबा आं माब्रै थांनानै थानो बिदिबा आं थैना थांनायानो साबसिन थैना थांबा मालाय माथो लाब जानो आंहालाय आं जेबो मावनो हायाखै होननानै थैगोन नामा आं इसेबां लोरबांथ' नङा खोमा थांफैदोलाय मा खालामदों नों बेवहाय ओइ गथ' मा खालामदों नों बेवहाय जेबो खालामाखै ओरै फै नों मानो बेवहाय थाबाय थादों माखौ एसेबां टेनसन लादों नोंलाय आंखौलाय ना आंखौ थैजानो गिदों आंहा थैबा नोंहा मा खहा जागोन बुंलाय नों मानो बिदि बुंलाबायदों बिदि नङा आं बिदि साननानै बुङाखैना आं मा खालामा नोंनो मानो नांगौ थांफैदोलाय नों आंनि बिनानावजों समान नों बिदि दासान ओरै फै जिङाव मानो थाबाय थादों बोरैबा गोलैनो हागौ जेबो नङा गोलैबाबो थांफैदोलाय नोंखौ सोरबा रायदों नामा आंखौ सोरबा रायदोंबा नों मा खालामगोन नों बुहैगोन बिसोरखौ थांनानै बुनोथ' हाया नाथाय आंखौ बिब' साननानै आंनो खोन्थाबानो जाबायना आंहा जेबो जायाखै आंनो फैसासो नांगौ बिजनेस खालामनो फैसा नांगौ औ मानसिया जेसेबां लोरबां जायो एसेबांनो बयजोंबो गादब जायो बेनिखायनो आंनो पावार नांगौ नाथाय आंनाव खुगाल' दङ गोहो गैया सोलो थाबाबो आंनाव गोहो गैया बेनिखायनो आङो गावखौनो मुगैनाय फैदों मानसि जानानै आं जेबो मावनो हाया होननानै नों दानो इसेबां मानो सानदों मानो होनदोंबा बे जिउआव दुखुथिया जानानै थांनानै थानाया इसेबां गोरलै नङा खेबसे दुखिया जानानै नाय नों होमबासो बुजिगोन थांफैदोलाय जोंनि जिउआव बयनाबो मोनसे ना मोनसे दुखु थायो नोंनालाय मा दुखु दं नोंहा ओंखाम मोनजायो ओंख्रि मोनजायो मोजां स्कुलाव थांनो मोनदों बिमायाबो नोंसिना खामानि मावो बिफायाबो बिबथैयाबो अब्ला नों मा बुजिनो आरो नोंनि बिबैयाबोथ' मन्थ्रिबावसो बेनिखायनो जेबो बुंनाङा थांफैदोलाय जोंहानि बिमा बिफाया नोंनि बिमा बिफानिख्रुइ मोजांसिन स्टेन्डार्ड खामानि मावो बे आंनि गोरोन्थि नङा आरो आं बेखौबो मिथिगौ नोंनि लाइफनिख्रुइ आंनि लाइफआ मोजां नाथाय बिदि होननानै जोङो रावबो लाइफखौ कम्पेयार खालामनाङा मिथिबाय माथो नोंनि लाइफआबो आंनिख्रुइ मोजांसिन जागोन बेनिखायनो नोङो जेबो गिभ आप खालामनाङा दे आंखौ बुरखायनायनि सिगां नों गावखौ नायगोरा मानो नोंनो माथो बिदिनो गावनि मोजां मोननायखौनो मानो नोंलाय हेगारना होनांगौ मा होनदों नों बेफोरखौ नोङो एन्टनिय'खौ जोबोद मोजां मोनो नाथाय बुंनानैसो लानो हाया मानो बुंनानै लायाखै नोंलाय सिगां गावनि खोथाखौ सानग्रो बिनि उनावहाय मालायखौ बुं थांफैदोलाय थिगखौनो बुंदों आं गावनो गावनि गोसोनि लुबैनायखौ सुफुंगोराखैबा अब्ला आं गुबुनखौ माबोरै गियान होनो औ एन्टनिय'खौ दाबो मोजां मोनो बिनि थाखाय आं दाबो सिमां सुजुयो नाथाय एन्टनिय'आ गुबुन सोरखौबासो मोजां मोनो बे खेत्रआव आं बोरै जुजिनानै एन्टनिय'खौ गावनि खालामनो एन्टनिय' आं नेनानै थागोन नोंखौ जेब्लाबो नोंनि गिदिंनानै फैफिननायखौ बानलु बेदाङा मोजाङै सहैबाय जानो हागौ बेसोरा बानलु बेदा एफा गोजाननिफ्राय आंखौ खबर लानो फैदोंमोन बेनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैयामोन नाथाय बियो जाबायदि खोथा बुंबाय आं बेखौ बोरै एक्सेप्ट खालामनो दे जंग्लारि मा खबर नों बेवहाय मानो फैदों बेवहाय रागा जोंनाङा दे आं नोंजों मोजाङैसो रायलायनो फैदों दसे सम नोंजों रायलायनो हागोन ना आङो दा डिउटियावसो दं आरो आंजोंलाय मा रायलायनो नोंलाय
नङा नङा नों गोरोन्थि दा बुजि आं नोंखौ माबा मोनसे रायनो बा सिगिनो आं जेबो बेफोरबायदि खालामनो फैयाखै आंहा नोंनि सायाव जेबो गाज्रि साननाय गैया नोंजों आं रायलायनोसो फैदों मा रायलायनो थाब थाब बुं बांद्राय गोबाव सम लाया फंनैसोल' खोथा रायलायनानै थांगोन जागोन दे जिराय दे आं बाहेरावनो थागोन मा रायलायनो फैदों बेलाय मा खोथा दङ बिहा आंजों आरो बियो माला फैखो बेवहायलाय आरो आंनि गासैबो डिटेल्सखौ बिसोर माबोरै मिन्थियो एन्टनिय'आबो बानलु बेदाङाबो दा क्लिअपेट्रायाबो आबायदियाव आं हाखर सिङाव थायोबाबो बिसोर आंखौ नागिरगोन नामा आं जेराव थायो बेवहाय मानो उन उन जागासिनो मा रायलायनोमोन माबार बुं जोंलारि दसे मोजाङै जिरायना रायलायनो हागोन ना ओहो आंहा जिरायनानै रायलायनो सम गैया गेदेर मानसिनि खोथाखौबो लानांगौ गावनि जायगानि मानसि फैदों एसे मोजाङै जिरायनानै रायलायाबा मोजां गाज्रि खबर लायाबा नों आंनि मोजां गाज्रि खबर मालानिफ्राय लाफेरनाय आं मिन्थिनायावथ' नों आंखौ मोजांखौनो मोना आंखौल' मा जोंहानि न'खरनि गासैखौबो आं मिथिगौ नों बेफोरखौ जाखांनाय जाथायखौ लानानै आंखौ रागा जोंनानै दं आरो आंबो मालाय माथो खालामनो उपाय गैया नोंनि न'खरजों जोंहानि न'खरजों मालाबाबो गोरोबा आरो नोंजोंबो आं मालाबाबो गोरोबनाय नङा बिदि खेत्रआव आं गावनि न'खरनि थाखाय आंनि फिसालानि थाखाय साननाया माबाफोर गाज्रि नामा गावनि फिसालानि थाखाय मोजां साननाया रावबो बिमानि थाखाय गाज्रि नङा नोंनि बिमा बिफायाबो नोंनि मोजां गाज्रिखौ सानो नङा होमबा नाथाय आंनि आइ आफाया गावनि फिसानि मोजांनि थाखाय गुबुनखौ खस्थ' होआ गुबुना माबा मोनसे दुखु दाहा जायोब्ला गावसोरबो दुखु मोनफायो बिसोर मालाबाबो नों बायदि गुबुनखौ खस्थ' होआ आंलाय गुबुनखौलाय बहाथो खस्थ' होदों एन्टनिय' आरो नोंनि रिलेशनशिपखौ आङो एक्सेप्ट खालामाखै बेनि थाखाय नोंसोर एसे खस्थ' मोनदों आं मिथिगौ बेनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो निमाहा आंनाव निमाहा बिनानै मा जानो नों आंनि आइ आफानाव थांनानैसो निमाहा बिनांगौ बेफोरबो जाजोबगोन नाथाय बिनि सिगां मोनसे खोथाखौल' बुंनो सानो आं आंनि फिसालाखौ उन्दैनिफ्राय खांदों बादों बिमा हिसाबै आंहा मोन्थाय दं आरो आं जेसेबांखिनि मिथिगौ नोङो आंनि फिसालानि थाखाय पारफेक्ट नङा दा नोंसोर गोसो थोलायनायावसो बिराद मोजां मोनलायदों नाथाय इयुनाव हाबा जाखांनानै थांबा गासैबो उल्था उल्था जाजोबो नोंसोर मालाबाबो मोजां रायजो जानो हानाय नङा बेनिखायनो आं बुंदों आखाइ खबजोबनानै आंनि फिसालानिफ्राय गोजानाव था जेब्लासिम आंनि फिसालानिफ्राय गोजानाव थागोन अब्ला गासैबो गोजोनै थागोन दिनै आं सासे बिमा जानानैसो नोंनाव आरज गाबदों आंनि फिसालानिफ्राय गोजानाव थायोबा सासे बिमाया जोबोद खुसि मोनगोन नोंनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैयामोन आरो आं नोंनि न'खरखौबो नाथाय खोथाया आंनि फिसानिसो जाहैबाय नालाय एसे गाबखांनाय मोनदों हायोबा आंनि फिसालानिफ्राय गोजानाव था बेखौ मोजाङै थांनानै थानो हो मोजाङै केरियार दानानै गावबागाव लामायाव थानो हो नों बेनि थाखाय पारफेक्ट नङा जोंनि न'खराबो मिलाया दासो नोंसोर मोजां मोनलायनायाव जेबो नुसनाखै हाबा जाखांबा गोबां दायित्व थायो बिराद गोसो थोलायनाय मानसिफोरानो गारलायो खाथिलाय बिसियो डिभर्स जायो नोंसोरनि बेलायावबो बेनो जागोन नाथाय नों माबोरै मिन्थिगौ एन्टनिय' आरो आंनि मोजां मोनलायनाया नंखाय जागोन होननानै उनाव मानो जाया जानो जागोन आंनि न'खराव नों मालाबाबो एडजास्ट जाहैनो हानाय नङा आरो एन्टनिय'नि थाखाय आंनि बिहामजोनि थाखाय नों मालाबाबो क्वालिफाइड नङा ओरैनोथ' लेखा बिजाबाव मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाया बिराद गोदै नाथाय मोगथाङाव बिदि नङा मोगथाङाव जुदासो मोजां मोनलायनायजोंल' जेबो जाया बेनि सायाव नोंहा गोहो थानांगोन पावार थानांगोन आरो नों जोंहानि न'नि आदब खायदाजों मिलायनो हानाय नङा बेनि थाखाय जोंनि बायदि न'खरनिसो हिनजावसा नांगौ जोंहानो आंनि फिसालानिफ्राय गोजान जा आं बेखौनो बुंनो थाखाय नोंनि खाथियाव फैदों अननानै जोंलारि बेखिनिखौ जुदि मानियोबा आं गाबोननो थांनानै नोंनि बिमा बिफानाव निमाहा बिहैगोन आरो गावनि मावनाय साजाखौ आं लागोन हागोन ना नों जोंलारि नों मिथिगौ ना नोंनि गोसोनि लुबैनायनि थाखाय नोंनि गोसोनि सान्थिनि थाखाय नों नोंनि फिसालाखौ बेसेबां गाज्रि दुखु होनो थांगासिनो दुखुआलाय बयनावबो जाखागोन साननैसोल' थागोन दुखु सुखुआलाय फैबाय थागोन आं आंनि फिसालाखौ बुजायगोन खालि नोंबो आंनि एन्टनिय'निफ्राय गोजान जायोब्ला एन्टनिय'आबो हारसिंनो मालाय आगबारिलांगोन नोंबो आंनो खोथा होयोबा आंबो थांनानै नोंनि बिमा बिफानाव निमाहा बिहैगोन जागोन ना जागोन दे होमबालाय माथोबाव गावनि बिमा बिफाखौ अननायासो मानसिनि धोरोम दा बे बुहुमाव गावनि बिमा बिफानिख्रुइ देरसिन रावबो गैया आरो गावनि फिसा फिसौनिख्रुइ देरसिन रावबो गैया खोथाखौ बुजिनायनि थाखाय साबायखर मोजाङै थादो माथो बेवहाय मोनफैनानैसो दं मानसियालाय बानलु बेदां नोंथ' न'आवसो थायाखैमोन होनलाय ओमफ्राय माथो जाखो जेबो जायाखै नों न'आव थायाखैमोन आरो आं मिथिया आচ্ছা कफि लोंनि आं कफि लोंनानै थांफिनगोन फै होमबा सिङाव हाबफै हो बानलु बेदाङा होमबा थायाखैमोन बियो न'आव आंलाय बेखौनो थांदोंसो सानदों बुजिनानै मोनला बे मानसियासेखौ बेजों माबोरै रायलायगोन बेजों माबोरै फेस जागोनसो नंबाय आं फारसेथिं एन्टनिय' बिमा मा खालामबावनो आं आंनि आइ आफानि सिगाङाव निमाहा बिनायखौ आंबो लुबैयो
आरो माइ सावनायनि खोथाखौ आं बुंनोनो रोङासै। दा आं डाइरेक्ट बुंनानै होयोबाबो नङासो होननानै बुंगोन। आंबोथ' लुबैखादोंमोन ना आंनि आइ आफानाव क्लिअपेट्राया निमाहा बिहैनायखौ। माबा मोनसे मोननांगौबा माबा मोनसे खोमानांगौ मानो जाबाय थायो? मानो